नै साइकेलानो दुबिजोब्बाय नै मा थांगोन दिनै अराव अखा हाबा मा जागोन मा थांगोन बेफोर मानसिफ्रा लोगोफोर नै दसे गामियाव बेरायनो ओंखारदो फुङावहाय एसेबां अखा हाबाय इमान दैबाना जालायबाय दिनै लामाफोरा नै हाब्रु गोजा जाबाय हाखर गिदिर गिदिर बे अबस्था आगान होनो जायगा गैया लामानि लोमजोब्बाय नै न'आवल'सो हाबनो बाखि दंख' नै साइकेलानो दुबिजोब्बाय नै मा थांगोन दिनै अराव अखा हाबा मा जागोन मा थांगोन बेफोर मानसिफ्रा नै बानबाय बुटाव फैदो दिनै पुरा बान गै नै दमकल खोरो दमकल हाय नै दमकला दुबिजोब्बाय न'आ दिनै हरसे आरो अखा हाबा आलि सालि दुबिजोबसिगोन दिनै हरसे हाबा नैबे जों थाबाय थानाया लामा अखा लोमजोबना आन्थुसो जादों दैयानो इखिनावहाय खम आरो इखिनिफ्राय बिराद सानसे जाबाय